मोनसे गोनां रादाब बड'लेण्डआव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि रावखौ फोथांनानै लाखिनाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाखिनायनि थांखिजों रमद बर'ननि दैदेननाय बिटिआर खुंथाया दिनै बड'लेण्ड स्पीक्स मुंनि बिजाब दिहुननानै बेखेवदों। मोन 18 गुबुन गुबुन हारिनि रावाव गासै 1001 सोदोब आरो 1001 सोदोबमाफोरजों जथायनानै दिहुनजानाय बड'लेण्ड स्पीक्स मुंनि बिजाबखौ दिनै गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव सावराय नब्लाङाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइजों बेखेवनाय जायो। बड'लेण्ड स्पीक्सजों लोगोसेनो बड'लेण्डनि सोलायनाय ट्रान्सफर्मिं बड'लेण्ड आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'ननि गावनो लिरनानै सुजुनाय लुक इन विदिन बिजाबखौबो दिनै रायजोनि गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेखेवना होनाय जायो। बिजाब बेखेवनायजों लोगोसेनो बर'जों लोगोसे बड'लेण्डनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गागिसिन खुगा मेथाइ आरो खुगा मोसानायाव मैखोमै हाबा मावबोनाय 13 महरगिरिफोरनोबो लाइफ टाइम एचिभमेन्ट बान्थानि गेजेरजों 50,000 राङै अनसुंथाइ होनाय जायो। हाबाफारियाव रायजोनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे नागालेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर समुद्रगुप्त काश्यप, नर्थ इस्ट लाइभ खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि वासबिर हुसेन, बर'नि माहारियारि आफादफोर, राजखान्थियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर, बिटिआरनि गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोराबो मैखोमै बाहागो लायो। बे समाव हाबाफारिनि थांखिखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव आबुङै फोरमायथियो। दिनै बड'लेण्डनि गिदिर मोनसे इनिशिएटिभ एबा हाबाफारि जों गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव मावफुंदों। बेनो जाहैबाय जोंनि बड'लेण्डआव जेसेबां हारि माहारि दङ बिथांमोननि रावखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय मोनसे 1001 वर्ड आरो 1001 सेन्टेन्सेस बेखौ लानानै मोनसे लेखा बड'लेण्ड स्पिक्स होननानै लेखा मोनसे बर'नाय जादों। बेवहाय 18 गुबुन गुबुन हारिनि राव दङ। दा बेखौ बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो खौसेयै जोंनि हारिजों लोगोसे खौसेयै आवगायलांनो हायो आरो जायखिजाया थासारियावनो जोंनि गेजेराव जाहाथे बेले बेजे जाया आरो बयबो जाय हारियानो जाया मानो बिथांमोना गावबा गावखौ मान होनाय एबा बयखौबो मोजां एटा मोनसे रेसपेक्ट होनाय बेखौ बयबो फिल खालामो। दा बेखौनो नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जि मोनसे फक कालचार आरो फक डेन्स बेवहाय गोबाव सम जायफ्रानिखि कन्ट्रिबिउसन होनाय बिथांमोनखौबो दिनै बान्था होनाय जादों। बड'लेण्ड लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्ड होननानै बे गिबि खेबनि थाखाय जादों आरो बियो बोसोरफ्रामबो जागोन। बिनि उनाव बड'लेण्डनि जि सोलायनाय ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड मोनसे लेखा दिनै बेवहाय बेखेवदों आरो बे ट्रेन्सफर्मिं बड'लेण्डजों लोगोसे आरोबाव गांसे लेखा आंनि गावनिनो लेखा गुबुन गुबुन समाव आर्टिकेल लिरनाय बायदिसिना थासारियाव बायदिसिना सिटुवेशनाव बे लेखाखौबो लुक इन विदिन होननाय बेखौबो बेखेवनाय जादों आरो जोङो बेवहायनो जोंनि जि फक कालचार बिनि सायावबो मोनसे सभिनिर बर'नाय जादों आरो हेपिनेस मिसना बोसोरनै बारबाय। बे हेपिनेस मिसनाव गासैबो हारि माहारिनि भलेन्टियार्सफोर एक्टिभिस्टफोर संगठनफोर गासैखौबो लाखाना गोबां रोखोमनि हाबाफारि लानाय जादों जायजों जोङो हारि माहारिनि दुखु खैफोद एबा बिथांमोननि रागा जोंनाय बायदिसिना थासारिफोरखौ जाहाथे रिजल्भ खालामनो हायो। दा बेनिबो सायाव मोनसे सभिनिर बर'नाय जादों आरो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होदों। आङो दिनै बेवहाय बाहागो लानाय गासै 16 साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन बेवहाय बाहागो लाफैनाय गासै गुबुन गुबुन हारि माहारिनि संगठनफोर बयनिसिमबो साबायखर बावदों आरो बड'लेण्डआव फैबाय थानाय समाव बर' माहारियानो मोनसे लिडिं कमिउनिटि हिसाबै गुबुन हारिफ्रा जेरै जौगानाय हारिया गोग्लैसोनाय हारिफोरखौ थगायो बर' माहारिखौ जाहाथे जारिमिनाव रावबो बेबायदि थगायनाय सोबख'नाय हारि होननानै बुंनो हाया बेखौनो थांखि लानानै एबा नोजोर लानानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। दिनै बड'लेण्डनि गिदिर मोनसे इनिशिएटिभ एबा हाबाफारि जों गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव मावफुंदों। बेनो जाहैबाय जोंनि बड'लेण्डआव जेसेबां हारि माहारि दङ बिथांमोननि रावखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय मोनसे 1001 वर्ड आरो 1001 सेन्टेन्सेस बेखौ लानानै मोनसे लेखा बड'लेण्ड स्पिक्स होननानै लेखा मोनसे बर'नाय जादों। बेवहाय 18 गुबुन गुबुन हारिनि राव दङ। दा बेखौ बिथांमोनखौ
फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो खौसेयै जोंनि हारिजों लोगोसे खौसेयै आवगायलांनो हायो आरो जायखिजाया थासारियावनो जोंनि गेजेराव जाहाथे बेले बेजे जाया आरो बयबो जाय हारियानो जाया मानो बिथांमोना गावबा गावखौ मान होनाय एबा बयखौबो मोजां एटा मोनसे रेसपेक्ट होनाय बेखौ बयबो फिल खालामो दा बेखौनो नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों बेजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जि मोनसे फक कालचार आरो फक डेन्स बेवहाय गोबाव सम जायफ्रानोखि कन्ट्रिबिउसन होनाय बिथांमोनखौबो दिनै बान्था होनाय जादों बड'लेण्ड लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्ड होननानै बे गिबि खेबनि थाखाय जादों आरो बियो बोसोरफ्रामबो जागोन बिनि उनाव बड'लेण्डनि जि सोलायनाय ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड मोनसे लेखा दिनै बेवहाय बेखेवदों आरो बे ट्रेन्सफर्मिं बड'लेण्डजों लोगोसे आरोबाव गांसे लेखा आंनि गावनिनो लेखा गुबुन गुबुन समाव आर्टिकेल लिरनाय बायदिसिना थासारियाव बायदिसिना सिटुएसनाव बे लेखाखौबो लुक इन उइदिन होननाय बेखौबो बेखेवनाय जादों आरो जोङो बेवहायनो जोंनि जि फक कालचार बिनि सायावबो मोनसे सभिनिर बरननाय जादों आरो हेपिनेस मिसना बोसोरनै बारबाय बे हेपिनेस मिसनाव गासैबो हारि माहारिनि भलेन्टियार्सफोर एक्टिभिस्टफोर संगठनफोर गासैखौबो लाखाना गोबां रोखोमनि हाबाफारि लानाय जादों जायजों जोङो हारि माहारिनि दुखु खैफोद एबा बिथांमोननि रागा जोंनाय बायदिसिना थासारिफोरखौ जाहाथे रिजल्भ खालामनो हायो दा बिनिबो सायाव मोनसे सभिनिर बरननाय जादों आरो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होदों आङो दिनै बेवहाय बाहागो लानाय गासै 16 साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन बेवहाय बाहागो लाफैनाय गासै गुबुन गुबुन हारि माहारिनि संगठनफोर बयनिसिमबो साबायखर बावदों आरो बड'लेण्डआव फैबाय थानाय समाव बर' माहारियानो मोनसे लिडिं कमिउनिटि हिसाबै गुबुन हारिफ्रा जेरै जौगानाय हारिया गोग्लैसोनाय हारिफोरखौ थगायो बर' माहारिखौ जाहाथे जारिमिनाव रावबो बेबायदि थगायनाय सोबख'नाय हारि होननानै बुंनो हाया बेखौनो थांखि लानानै एबा नोजोर लानानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों।